क'क्राझार सहरनि सानजा फारसे साखाथियाव थानाय सरायखेलायाव आलाय सिलाय राहा गोथे जानाय बोराय बुरैफोरनि थाखाय मोनसे थाग्रा आश्रम बेखेवबाय। कृष्णगुरु साखा सेवाश्रम समिति क'क्राझारनि नाजानाय आरो बिटिआर सरकारनि हेफाजाबजों गोदानै लुफुंनाय बे सान्ति अल एज हम मुंनि बे आश्रमखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि समाज अनसाय बिफाननि मावफुं सोद्रोमा गौतम दासआ। फिस फाउन्डेशनजों सामलायजागोन बे आश्रमाव राहा गोथे जानाय न' गैजायै आरो आलाय सिलाय जानांनाय बोराय बुरि सुबुंफोरखौ जानाय थानायनि मोजां खाबुजों जोथोनै दोननाय जागोन। आश्रम सामलायगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे आश्रमाव सा 50 सुबुंफोरखौ दोननायनि राहा खालामनाय जादों आरो दासिमाव सा 10 सुबुंफोरखौ दोनफैनो थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाय जाबाय। लोगोसे सोरबाफोर राहा गोथे जानाय आलाय सिलाय बोराय बुरि बैसोनि सुबुंफोर दंब्ला गावसोरजों फोनांजाब खालामनानै बे सान्ति अल एज हमाव दोनफैनो थाखाय खावलायहरदों। अनुदानजों 2017 आव बोराय बुरि थाग्रा मोनसे न' लुदोंमोन। दा बियो 2019 आवनो कमप्लिट जादोंमोन। नाथाय बे कभिडनि थाखाय जोङो अपेन खालामनो हायाखैमोन। दिनै बिटिसिनि अनारेबल इएम गौतम दास सारनि आखाइजों अपेन खालामनाय जाबाय। दा दिनैनिफ्राय जों सार्भिसखौ अपेन खालामबाय आरो जों गासिबो निडि पिपलखौ वेलकाम आरो गासिबो सिटनि केपासिटि 50 दा अलमस्ट 10 जन माबा जानानै दं रेजिस्ट्रेसन जानानै दं। दा जोङो जोंनि डनेसन आरो माखासे वेलार्सफोरनि माबानायजोंनो सोलिगासिनो दङ आरो आसा खालामो गासिबो मोजां हामलायगिरिफ्रा जोंखौ हेफाजाब होगोन। बे मोनसे समाजनि हाबायाव मावनायाव एसे हेफाजाब होनायखौ बेनिफ्रायबो आसा खालामनाय थाबाय। गोजोन्थों। আপোনালোকৰ যিটো অনুষ্ঠান খুব উদ্বোধন কৰিলে খুব কাৰ্যসূচী আজি আগবাঢ়িবলৈ গৈ আছে কি ক'ব? আজি আমি নিজকে আপোনাৰ খুব ভাগ্যৱান বুলি অনুভৱ কৰিছোঁ, কিয় আপোনাৰ বৃদ্ধ পিতৃ মাতৃৰ সেৱাৰ এটা অনুষ্ঠান আজি উদ্বোধনী হৈছে। আজি আমাৰ ইয়াত আমাৰ বিটিআৰৰ চিফ মাননীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আহিব লগা আছিলে। তেখেতৰ বিশেষ অসুবিধাৰ কাৰণে আমাৰ ইএম ছাৰ গৌতম দাস ছাৰক ইয়ালৈ প্ৰেৰণ কৰা হৈছে। তেখেতৰ দ্বাৰা আজিৰ পবিত্ৰ অনুষ্ঠানটি আপোনাৰ শুভ উদ্বোধন হৈছে। আমি আশা ৰাখিছোঁ আমাৰ এই অনুষ্ঠানটোৰ জৰিয়তে শান্তি প্ৰতিষ্ঠা হ'ব। আমি যিখিনি ইয়াতে আমাৰ বৃদ্ধ আমি ইয়াতে ৰাখিছোঁ তেওঁলোকক আমি খুব ভালদৰে যাতে সেৱা শুশ্ৰূষা কৰিব পাৰোঁ আৰু অনাগত দিনতো আমি যাতে তেনেকুৱা অনাথ পিতৃ মাতৃসকলক আনি সেৱা কৰিব পাৰোঁ, আমি এই আশাৰে এই অনুষ্ঠানটো আমি প্ৰতিষ্ঠা কৰিছোঁ। যিসকল মানে পুত্ৰৰ বা তেওঁলোকৰ পৰিয়ালৰ আপোনাৰ অৱহেলিত হৈছে বা কোনো নাই, তেওঁলোকক আমি ইয়াতে যেনেধৰণে আমাৰ সমৰ্থ অনুযায়ী সেৱা শুশ্ৰূষা কৰিব পাৰোঁ তেনেকেই কৰিম বুলি আশা ৰাখিছোঁ, আগবাঢ়িছোঁ।